हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डआव N.D.F.B थामहिनबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि दालाइसाफोरजों गोरोबथा जानायनि सोमोन्दै। 9.1 दफा बादियै बे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट थामहिनबा सुंथाबै MOS खौ सागान होखांनायनि दानसेनि गेजेरावनो N.D.F.B थामहिनबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गासैबो दालाइ एबा गावस्रालांनायफोरा सासपेनसन अफ अपारेशन थामहिनबा सुंथाबै SOO नि सिङाव फैनानै हिंसानि लामाखौ नागारगोन, हाथियारखौ गथायगोन आरो गावसोरनि हाथियार दैग्रा हान्जा एबा आफादखौ सिफायगोन। 9.2 दफा बादियै N.D.F.B थामहिनबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गावस्रालांनायफोरजों सावरायलायनानै बिसोरनि केडारफोरनि फसंथाफिन्नायनि नांगौ बायदियै राहाफोरखौ भारत सरकार आरो रायजो सरकारा आखायाव लागोन। बेफोरनि गेजेराव मख'जाथावफोरा जादों अन्नानै माखासे बिबांनि राङारि मदद होनाय, लाम्प साम पेमेन्ट अफ एक्स ग्रेशिया, सोलिफुबाय थानाय सरकारि अनसुंथाइफोर जेरै ना फिसिनाय, अमा फिसिनाय, अर्गेनिक हासारनि आबाद, दाउ फिसिनाय आरो बायदि बायदिफोर हाबा मावलांनायनि थाखाय राङारि मदद होनाय। जायगायावनो मोननो हानाय फुंखाफोरखौ गुदि हमनानै बेफोर ट्रेड एबा भकेशनेल ट्रेनिं फोरोंनाय आरो हारोंथाइ बायदियै आरजाथाव सरकारि साख्रियाव थिसननाय। 9.3 दफा बादियै बैसोनि फारिलाइ, सोलोंथाइयारि हारोंथाइ थामहिनबा जयग'ता, थाग्रा खुलिनि सरासनस्रा हादाब एबा ओनसोलफोरखौ नोजोर बोनानै गुबुन बिफानफोरनि थान्दै सोद्रोमा लाफानानै आसाम सरकारनि स्पेसियेल ब्रान्चनि IGP दैदेननाय मोनसे कमिटिआ फिन फसंफिननायखौ थिरांथा खालामगोन। बै कमिटिआ जाफुंसार प्रिपेयारनेस NGO फोरखौबो बे नाजानायाव फोनांजाबनो हागौ। 9.4 दफा बादियै N.D.F.B थामहिनबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गावस्रालांनाय सोद्रोमाफोरनि हेंथायै रेजिस्टार खालामजानाय गिदिरथार दाय नङै नन हेइनास क्राइम्स गासैबो क्रिमिनेल केसफोरखौ आसाम सरकारा आयेन बायदियै बोखानानै लागोन आरो बे आयदायाव थाखानाय थांखि एबा सोलों बादियै रेजिस्टार खालामजानाय गिदिर दायफोरखौ केस लायै केस खालामफिननाय जागोन। बेनो जाबाय बड' पिच एकर्डआव N.D.F.B नि दालाइसाफोरजों गोरोबथानि सोमोन्दैआ। स' जायफ्रा जोबजासिम नायबाय, थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। टेक केयार। बाय बाय।